खुलुमबाय लोगोफोर जों नोंथांमोननि गेजेराव बारग' बिटिसिनि डेपुटि चिफ काम्पा बरगयारी सारनि मोनसे भिडिअ लाना फैदों आङो। बिथाङा मैया ससियेल मिडियायाव मोनसे बाथ्रा बुंदों। बिथाङा दिनै मैया गसाइगावनि गोलैला बियो गसाइनि सिना बे हालामावहाय बिथाङा मोनसे मिटिंआव थांदोंमोन आरो बे इलेक्सन फोसावदिं मेलाव बाहागो लानानै काम्पा बरगयारीया मोनसे बाथ्रा बुंदों आरो बे बाथ्राखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो लानानै डिसकासन खालामनो होननानै फैदों। थारैनो बे बाथ्राया बेसेबां जुक्तिपूर्ण दङ आरो गैया। दा जे नोंथांमोननि गेजेराव आं डिसकासन खालामगोन नोंथांमोननि गेजेरावहाय अब्ला नोंथांमोना आं ससे भिडिअ क्लिप होजोबगोन। आं गासिबो भिडिअ क्लिपखौ होजोबनो हानायबो नङाबो जानो हागौ। गतिके आङो ससे भिडिअ क्लिप नोंथांमोननि गेजेराव दिन्थिग्रोनोसै, बेनि उनाव आङो नोंथांमोनजों माने मोनफानि उनाव मोनफा रायलायनोसै आरो ओके नायदो। আজি মই মুকলি কৰি দিলোঁ হাগ্ৰামা মহিলাৰী দেৱে ইনষ্ট্ৰাকশ্যন দিছে যে গোসাইনী চিনা এই কমিউনিটিসকলক গোটেই এৰিয়াৰ মানুহ আমাৰ দলীয় নেতাসকলক লৈ পেলাই আৰু যিমান BPF দলৰ ট্ৰাইবেল ইছ্যু আদিবাসী আৰু ৰাজবংশীসকলৰ ট্ৰাইবেল এছটিকৰণৰ কথাটো ইয়াতে ক্লিয়াৰলি লিখা দিয়া হৈছে যে BPF দলে সমৰ্থন জনাই ইয়াৰ কাৰণে কাম কৰিব। তাৰ বাহিৰেও প্ৰত্যেক জাতিগোষ্ঠীৰ জাতীয় সমস্যা সমাধানৰ কাৰণে আমি ইয়াত আৰু ভাৰত চৰকাৰে যিটো চিন্তা কৰিছে মহিলাসকলৰ কাৰণে পলিটিকেল 33% যিটো ৰিজাৰ্ভেশ্যনৰ কথা সেইটো আমি সমৰ্থন কৰোঁ আৰু সেই হিচাপে ইস্তাহাৰত মেনশ্যন কৰা হৈছে। মহিলাসকলৰ কাৰণে যিটো উন্নয়নৰ কথা এম্পাৱাৰমেণ্টৰ কথা সেইটো ভালকৈ কোৱা হৈছে আৰু আশা কৰ্মী ৰান্ধনী আৰু অংগনবাদী ৱাৰ্কাৰসকলৰ কাৰণে সিহঁতৰ বেতন বঢ়োৱাৰ কথা তাতে ক্লিয়াৰলি মেনশ্যন কৰা হৈছে। তাৰ বাহিৰেও অঞ্চলৰ বিভিন্ন আন্তঃগাঁথনি নিৰ্মাণৰ কথা আমি উল্লেখ কৰিছোঁ। नुबाय लोगोफोर बेनो जाहैबाय मा काम्पा बरगयारी सारआ दिनै बुंदों बिथांमोना दिनै इलेक्सननि इस्ताहार बेखौ इस्ताहारखौ दिनै फोसावबाय आरो बे इस्ताहारनि फोसावनाय लोगो लोगो बिथांमोना दिनै गोबां माखासे बिथांखिफोर लादों। इस्ताहाराव फोसावनाय मथेबा बिथाङा मोननै मोनथामसो बाथ्राखौ बुंदों। बेवहाय बिथाङा बुंनाय बायदिब्ला आं नोंथांमोननि गेजेराव फार्स्टआव खिथानो सानदों जे जायफोर दा एलपि स्कुल एमइ स्कुल माने हाई स्कुलाव माने रान्दोनि बिथांमोना माने ओंखाम ओंख्रि संना होग्रा बिथांमोननि धर्माखौ बारायनानै होनायनि बेनि खामानिखौ बिथांमोनहा मावगोन आरो मावनायनि बिथांखिखौ बिथांमोना इलेक्सन इस्ताहाराव माने बुंनानै होबाय एबा लिरबाय आरो माने बिथांमोना जुदि देरहालाङोब्ला माने रान्दोनिफोरनि ओंखाम संनायफोरनि धर्माखौ बारायना होनायनि खामानिखौ मावगोन। आरो बेजों लोगोसे आशा कर्मीफोर जायफोरनाखि आशा कर्मीफोर नोंथांमोना मिथिखागौ दा आशा कर्मीनि धर्माया बहुत खम, बेतना बिराद खम। गतिके बे आशा कर्मीफोरनि धर्माखौ बारायहोनायनि खामानिफोरखौबो दिनै BPFआ देरहालांनायनि उनाव खामानिफोरखौ मावगोन बेखौ दिनै बिथाङा बुंदों। लोगोसे आरो बिथाङा बुंबावदों कि नोंथांमोननि गेजेराव ICDC माने अंगनबादि जायखौ बुङो जोङो अंगनबादि बे अंगनबादिनि जायफोरनाखि मा होनना बुङो अंगनबादियाव थाया मा दालाय मेन सासे थायो ओमफ्राय हेल्पार मिस्ट्रेस थायो हेल्पार थायो। स' बिथांमोननि धर्माया बुहुत खम। दा बिथांमोना अंगनबादिनि जेनोखि धर्माखौ माने बारायहोनो एबा बिथांमोननि बेथनखौ माने देरहालांनायनि उनावहाय बेथनखौ बारायनायनि थाखाय खामानि मावगोन बेखौ बिथाङाबो बुंथिनानै होदों। काम्पा बरगयारी सारआ बुंथिना होदों। लोगोसेनो जायफोरनाखि माने साख्रि आवलाफोर दा बे मा नेशनेल पेन्सन माने स्किम अर्थात NPS खौ OPS आव लांगोन माने बे लांनायनि खामानिखौ BPFआ मावगोन बिथांमोना बेखौबो माने प्रतिश्रुति होदों। आरो बेबायदिनो लाइमोन जेनोखि इयुथ्सफोर बै लाइमोन इयुथ्सफ्रा दिनै बुहुत बेखार जानानै दङ। बै बेखार जानानै थानाय बिथांमोनखौ माने साख्रि बाख्रिनि सुजुग आरो सुबिदा बेखौ खालामनानै होगोन। बिथांमोननो लाइमोनफोर बेखारनि जेंनाखौ समाधान खालामनो नाजागोन आरो बिनि खामानिखौ BPFआ देरहालांनायनि उनाव मावगोन। बे खामानिखौ बुंदों। बेनिखायनो दिनै काम्पा बरगयारीया जोंनि रायजो बर' रायजो राजा आइ आफा बयखौबो खावलायदों जे लोगोसेनो बिटिआर हालामाव थानाय गासैबो जाथि जनगोष्ठीफोरखौ खावलायदों जे BPFखौ महर होनानै देरहासार खालामनो बेनि थाखाय खावलायदों। आरो जायफोरनाखि 6 जनगोष्ठीनि गेजेराव मोनद' माने जाथिफोरखौ जे इस्टिकरण डिमान्ड खालामदों बिथांमोननो बिथाङा प्रतिश्रुति होदों कि
आदिबासि आरो राजबंसि सुबुंफोरखौ इस्टि खालामनानै होनायनि खामानिखौ बिथांमोना देरहालांनायनि उनाव खामानिखौ अहर अहर मावगोन बे बाथ्राखौ बिथाङा प्रतिश्रुति होदों आरो दिनै नोंथांमोननि गेजेर नोंथांमोननो प्रेस मिडियानि गेजेरजों बिथांमोना दिनै बुंथिनानै होदों दा गतिके नोंथांमोना बेनि सायाव गेस खालामदो आरो नोंथांमोना बुजिदो आरो सानदो आरो नोंथांमोना साननानै मिथिनानै नोंथांमोना नोंथांनि बेसेन गोसा भटखौ नोंथांमोना काम्पा बरगयारी सारनो होबानो जाबाय जाय बिथाङा दिनै देरहालाङोब्ला बहुद माखासे खामानिफोरखौ मावनो जे प्रतिश्रुति होबाय आसा निस्था होबाय स' बैखौ जेनेबा मावफुंनो थाखाय बिथांखौ देरहाहोनांगोन नङा होमबा स' बिथांखौ देरहाहोनांगोन अब्लासोना बिथाङा मावनो हागोन देरहालाङाबा बोरै मावनो हागोन गतिके नोंथांमोना बिथांनि बाथ्राखौ बुंनायखौ खोनासंनानै आरो नोंथाङा गोरबोजों बुजिनानै नायनानै हमनानै नायनानै जेन' बिथांनोनो भटखौ होदो नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना आं बेखिनिखौनो आंनि धोरोमनिफ्राय नोंथांमोननि सिगाङावहाय आं बेखिनि बाथ्राखौ बुंबाय मानोना नोंथांमोना बयबो बुजिनो हायो साननो हायो गतिके नोंथांमोना साननानै नायनानै भटखौ होबानो जाबाय थेंक इउ